नोंथांमोनखौ मुनि बर' चेनेलाव फरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबगोन मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होनो दाबाव गाइस आंनि फिसा चेनेलखौ गिदिर खालामना होदो गाइस न'नि खामानि मावगासिनो गाइस जाथ'वाखैनो बै लाइट बैथिं माबा खागासिनो बैखौ दालायनो नागिरदों ना औ प्लास्टार होनो नागिरदों गाइस मिस्ट्रियाबो सानैल' आरो न' फिसाखायनो सानैल' लेंखादों ओइलाय मिस्ट्रिया लाजियोनो फिसासो न'आनो बैयाव गाखोनो माबा खागासिनो आरो दा दाबो हायराखैनो बिसोरो दिनै हले माबासोबाबा गवा आरो दाबो जोबाखैनो नै ससेल'सो हादों दंबावोसो आरो गिदिर नङालै एसे गुसुंसो माबासो फिसासो देनांहाय फैसा मोनबाथाय लुबावगोन आरो गिदिरनो खामायहैनानै गोजानाव थांसिगोन एबार थिं होआखैनो थिं होबावनांगौसो बैसागुनि सिगां ओंखारगोन ना ओंखाराथाय ओंखाम लाबोलायबाय ओंखाम संनायखौ देखायबाय थायासै आरो गोबाव जागोन नालाय ओंखाम उखैबायनो दावरावथार आबौमोना ओंखाम जानो नागिरबाय अमा बेदर ओमफ्राय नै बिखाबो दङ ओमफ्राय मा होनोमोनलाय मोदोमबो दङ आरो नै गोथावथार जागोन खोमा जाबाय थानोसै बेरायहैनोसैलाय नै जोंहा बेलासिनि ओंखाम जाखां लोंखांनो दा 3थासो जाबाय आरो बोथोर नालाय खामानिबो गैया ओंखायनो न'आव मा खालामबाय थानो ओंखायनो बेरायहैनोसै दसे गामियाव जोंना न'आ नै बिथिंसो आरो दुब्लि गेजेरावसो ओंखायनो दा न'खौहाय दा लुबाय थानायखौहाय लामा खाथियाव लुदों आरो गामियावनो गामि गेजेराव नङाबा जोंना न'सेसे बै दुब्लि गेजेरावसोमोन आरो अखा बोथोरबाथाय दैबाना जाबा दैज्लाङाव दै जाबाथाय गामियावबो थांनो हाया जेरावबो थांनो हाया आरो माने जेरावबो फैस्रानो हाखाया आरो दैयानो बिराद दैबाना जाखायो जोंनि गुफुरावहाय जा मोजां मोनखादों नै बार स्रो-स्रोनो अखा थाइफ्रिबायानो नै हासिगोनानो बाजैनाव बेरायहैनोसै साहा गुदुं लोंहैनोसै अखा बोथोरनि गाइखेर साहा दंना गैयाथाय थांना नायनोसै मोजां मोनोबा कमेन्ट हरनो दाबाव गाइस नायलांबाय थादो गाइस माने आं केमेरा बारा हमनो रोङा नालाय आंनि भिडिअखौ बारा मोजां नुवाबो जानो हागौ आरो गाइस दासो सोलोंजेनदों माबायदि जादों नोंथांमोना कमेन्ट खालामदो गाइस होमबाना मोजां मोनगोन आंबो नै बाजै मोनहानि न' सफैबाय बाजैयासो दंना गैयाथाय दंना गैयालै नै बिबारा जा मोजां मोजां बारनानै दं
दंखायो बिदि बिबारखौ आं जा मोजां मोनखायो बाजैया अबाव दंथाय बाजै खिखौ दैसे दुगैदोंनो नै लोगोफोर गाइखेर सामु लोंमारबायसो बाजै मोननाव फैनाया मेथाइ दंना गैयाथाय नै साहा लुग्रायाबो खानाय गुसुंसो साहा लुग्राया खानाय गोलावा देलायगासिनो अबेबा थांगोन खोमा नै गाइस बाजै मोनहानिफ्राय फैबाय साहा लोंनानै दा न' बानायनायाव फैफिनबाय आरो नायनोसै मानो थांदों ना थाङाखै मानो थांबाय जाहांबाय नै हाबाय जेने थेने जोबसिगोन